Hello guys, welcome back to my channel Manigras Vlogs. जों दिनै बाजार थांगासिनो रंसाइ बाजार लोगोसे फंबाय दं लोगोखौ फन खालामदों बाजार थांनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबाय थादो फाइनाली फंबायखौ लोगो मोनबाय बाजार थांगासिनो जोङो दायो दा मा अखा हादों जों दायो बाजारखौ मोनहांबाय नैबे आपनि गोजौआव थांबानो बाजाराव जों मा बायो नोंथांमोना नायलांबायल' थादो बे जाबाय रंसाइनि ब्रिज मेघालयनिफ्राय फैयो जों दायो अमा बाजाराव दङ अमा मासेनि दामखौ सोंबाय जों मासेयावनो 4000 5000 गाहाम आरो बेदरखौथ' बुंथावजाया केजियावनो 350 गाहाम फाग्राब दाम अमाया नायदो जोंना फंबाया आधा केजि अमा बेदर लादों आरोना दा बेखौहाय मैथाजों होख्लायनोसै न'आव जों दायो बेदर लाखांनानै मैगं बाजाराव थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबायल' थादो बे लारि लारि नुनाय गस्ला लंपेन्टानो जाहैबाय जय बांलानि गस्ला लंपेन्ट जेराव सेकेन्ड हेन्ड गस्ला लंपेन्ट फानो सोरनोबा नांगौबा बेयाव फैनो हागोन खम दामावनो मोनगोन नोंथांमोना अखा हाना होनानै नोगोद हाबुर जादों मैगं बाजारा स' बांद्राय मानसि जायाखै मैगं बाजाराव बिनिखायनो मैगंफोरखौ खम दामावनो होसोदों बेखायनो जोंबो सानसावनो बायना लादों आरोना नोंथांमोना नायबायल' थादो जों मा बायो मैथा लानि Labai Abi mesenga lain lagi mesenga lokal mesenga baik dalam Mister
मुम्बाइ